खुलुमबाय रायजो राजा नोंथांखौ ओनसोलाव बयखौबो बर'नि गोसो गोरबोनिफ्राय गावनि निजा रावखौनो रोङाबा मा जागोन बिलाय माने देखायनायसो इफोरो गावबा गावनि देखायनायसो सानना लानांसिगोन बेफोरखौ साननैसो टाउन सोहोराव थाहैबानो गावसोरखौ माने गुबुन हारिसो सानना लायो जोंनि बर' हारिफोरा ना सोरबा ना गासैबो नंजोबा बे बर' भाषाखौ खायसे बुजियो आरो रायनो रोङा खायसे बायदिया ओरैबायदि रायनो रोंबाबो राया एसामिसजों रायलायो गावसोरखौ एसामिससो होननानै बुंबावो नालाय इसोर गावसोरखौ दा आं बुंनायखौ रायजो राजा सोरबा बायदिया गाज्रि मोननो हागौ आंना गालानि फिसा थारलालै बिदिबा बोरै जागोन हारिया बोरै जौगागोन इयुन जोलैफोरखौ बोरै फोरोंलांगोन बिदिबा मानो रोङा रायलायनो गावसोरनि गथ' गथाया मानो रोङा टाउन सोहोरनिया बै बिमा बिफायानो बर' रायलायनानै फोरोङाबा उन्दै जोनोम जानायनिफ्रायनो एसामिसजोंनो नों बखिनानै रायलायबाय थाबालाय बेयाव गथ' गथाया एसामिसजों रायलायखागोन ना बर'खौथ' रायलायनो रोङि जाखागोन बिमा बिफाया जि सिखायो बेखौनो गथ' गथायाबो गासिबो रोंखायो जोंफोरलाय माथो जोंफोरबो टाउन सोहोराव थायो माथो जेनेबा बिसोरो टाउन सोहोराव थाहैबानो रुम भारा थाहैनाय सोरबा फ्लेट बायना थाहैनाय न'आनो टाउन सोहोरावबो जाखायो बिसोरो मानो बर' भाषा रोङा बर' रायलायनो मानो रोङा आरोना खायफाया ओरैबायदि ना रोंबाबो रायलाया बर'खौ मानो रायलाया बिसोरो सब एसामिस रायलायगोन एसामिस माबा मोनसे बर' होनना सिनायनानै बर' रायलायबा बर'खौनो रायलाया एसामिसजोंसो एन्सार होयो मा जागोन बिदिबालाय सोलायनो नाजादो बर'फोर गावनि राव आरो हारिमुनि थाखाय सोमावसारबोनानै जिउ गारबोबाय बेफोरखौ एसे गोसोखां नोंसोर जारिमिनफोरखौ फराय बेखिनियावनो दोनथ'नोसै दै आं बाबु बेखौ नोङो भिडिअ खालामनानै एगारनानै हो